मुंख्लं बिस्टि बर'नि मुङै जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि खुंदों। उदालगुरि जिल्ला एंखोरबारि गामिनि बिस्टि बर'आ आलादा बड'लेण्ड सोरजिनाय थांखिजों NDFB आफादाव बाहागो लानानै खामानि मावदोंमोन। बर' हारिनि थामोनथा मोनथायखौ लानानै नांनाय समावनो बिस्टि बर'आ हारिनि थाखाय सुथुरनि आखायाव 2000 मायथाइयाव जिउ बावनांदोंमोन एबा मुंख्लं जादोंमोन। बिथांखौ गोसोखांनायजों लोगोसे बिथांनि मुङै एंखोरबारि लाइमोन गेलेमु आफादा जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ दिनैनिफ्राय जागायबाय। हाबाफारि बादियै मुंख्लं खाम्फायाव गिबि बिबार बावनायजों लोगोसे दिनैनि जागायजेननाय जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवना होयो NLFB आफादनि बख'आ। बे समाव बेखेवगिरि बख' आरो सेथि नैथि बान्थानि दानहोगिरि Ex NDFB सोरां बसुमतारी आरो मुंख्लं बिस्टि बर'नि असे फंबाय बिथांमोना खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों नायनि। NDFB नि दिनैनि दिना NDFB मुंख्लं सान। मुंख्लं सानजों लोगोसे जोंनि गामिनिनो एंखोरबारि गामिनि मानगोनां मुंख्लं बिस्टि बर' बिथांनि थैनाया जाहैबाय 28/2000 बिथाङा थैदों। बिनि मुङै दिनै नैबेयावहाय इकिराबारि खेल गेलेग्रा फोथाराव बिनि मुङै खेल होदों आरो बे खेल हिसाबै आंखौ लेंहरनायलाय आं फैनानै खेलखौ अपेनिं खालामना होफैदों। खोब गोजोननाय मोनदों एंखोरबारि इयुथ्स क्लाबनि बेबायदि हाबाफारिखौ नुनानै। मानोना जोंनि मुंख्लंफोरखौ जों जेब्लायबो गोसोखांनांगोन। बिथाङा हारि आरो माहारिनि थाखाय गावनि जिउखौ आगोमा गावनि जिउ मुंख्लं जालांबाय। बिनि थाखाय आं बिथांखौ मान होयो आरो बिथांनि जा गालांनाय गोथाङै थानाय न'खरनि फंबाय बिदाफोर आरो बिब'फोर दं बिथांमोननिसिम आं रोजा रोजा हामग्लायनाय बावो। मानो होनबा बिथांमोना बिथांनि जिउ बावसोमनाय बिनि दुखु दाहानि गेजेरजोंब्लाबो गावबा गाव न'खराव संसार खुंनानै दङ। आं बिथांमोनखौ धन्यबाद होयो आरो मान बावो। दिनै जि खेलखौ बिथांनि मुङै होबाय बे ओनसोलाव गोबां जनगोष्ठी दङ। बे साफ्रोमबो जनगोष्ठीजों मोजां मिलन भाबै गोरोबलायनानै एंखोरबारि इयुथ्स क्लाबा जि खेलखौ दिनैनिफ्राय स्टार्ट खालामबाय बेवहाय जेन इयुनाव जेबो नांलाय खोमलाय जायालासेनो मोजां डिसिप्लिनै जेन बे खेलखौ आवगायलाङो आं बेखौनो खावलायो। थारमाने आं गोसोखांनाया दा बे नैबे बानायाबो खेला होनो बल खेला होनो बुंनायखाय आंबो दे होजागोन आमाइनि नामाव खेला होजागोन NDFB नामाव मुंख्लंनि नामाव होजागोन होनना बुङो। ओमफ्राय दा हाबनाया बे NDFB हाबनाया 6 बोसोर जाबायमोन। हाबनायनि उनाव बिनि उनाव 6 बोसोरनि उनाव एप्रिलनि 28 एप्रिल माबायाव थैबाय आरो 2000 दग्रा रेजिमेन्टआ माबाबाय गावबाय मुदुबि माबायाव महनपुरनि खोला मुदुबिनि खोलायाव बेयाव बे अनसुंथाइखौ आं मोनाखै आरो आं बे जाथिनि हिसाबै दान होनाय हिसाबै आंबो नागिरहैयाखै। थै होनायखौ बर'लेण्डखौ जाथों बा दान होनाय हिसाबै आंबो नागिरहैनाय जायाखै आरो बिदि मोनाखैबा आंबो लायाखै फैसाखौ। दायो बेजों लोगोसे जि थैनाया जाबाय खौरां बोसोरै फालिनाय जायो बोसोरै मावनाय जायो। थेवबो आं बिदि लेंहरनाय जायामोन आरो सारमोनखौ लेंहरनाय जायामोन। ओमफ्राय देग्लाय दा बेजों लोगोसे लाफानाय जादों खेलाजों लोगोसे बे देग्लाय एसे मोजां खालामलांनि होननानै। ओरैनो नोंस्रा न'खरावहाय बिमा बिफा दंना गैयामोन? बिफा दङमोन बिमा गैया। बिफा दंमोन आरो ओमफ्राय बिफाया मेगन नुलामोन बे आदा थानाय समाव। दा नैबे फुटबल खेलानि बिखय नोंथाङा सोंबाय जेब्ला आं नैबेखौनो बुंनो सानो जे जोंनि नैबे गामि भिटोरिया ओनसोल
नैबे इक्राबारि होनना बुंबा गोबाङानो मोनथियो बा गोबाङानो मोनथिया जों नैबे इक्राबारि ओनसोलाव जों बिभिन्न जाति जनगोष्ठीनि जों लोगोसे जों माबोरै खौसेथियै जों थायो बिनि गेजेरावनो जोंनि नैबे ओनसोलनिनो नैबे गामिनिनो एंखोरबारि गामिनिनो आंनिनो आमाय जायो बिथां बि बाज्रुम बिथांनि एक्जेक्टलि NDFBआव हाबनाय सम डेटखौ आं मिथिया खिन्थु नैबेखौ मिथिगौ थिग बिथाङा 2000 सननि 28 एप्रिलाव बिथाङा जोंनिनो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय महनपुर होननानै बुङो जायखौ महनपुर खायजामाथि ओनसोलाव बिथांखौ बै समनि दग्रा रेजिमेन्ट रौनि हान्जाया बिथांखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जादोंमोन आरो बै खास्रि बिस्रि बुथारजानाय बेक्तिया आंनिनो आमाय बिथां NDFBआ दिनै गाव गोसो जानानै गावनि जिबनखौ बावाखै बेखौ जों बयबो मोजां मिथिगौ मानो होनब्ला दिनै जोंनि नैबे नासयजानाय सोबख'जानाय गादब जानायखौ उदां मोननो थाखाय दिनै बिथाङाबो गावखौ बावसोमनानै जिबायदि जोंखौ बिहोमा होलांबाय जाथिखौ अननो थाखाय जिबायदि जोंखौ थुलुंगा होलांबाय जाहाथे जोंनि दा नैबे फैबाय थानाय इउथ्सफ्रा सेंग्रा जोलैफ्रा बिथां आमायमोन मुंख्लं दिनै नट अनलि बे बाज्रुम गासै जोंनि बे NDFBनि मुंख्लं सोर एबसुनि मुंख्लं बिथांमोननि गासै थुलुंगाजोंनो दिनै जोङो खामानि मावलांनांगोन मानो होनबा बिथांमोना बयबो साफ्रोमबो मुंख्लङानो गावबा गावनि बेक्तिनि थाखाय रावबो जिउ गाराखै बेनिखायनो आं नैबे खेलखौ फाथिनाय जादों एकर्डिंजों नोंथांमोना दा बेफोरबायदि बेथ' नंगौ एकर्डआ जिथुनिखि जालांबाय एकर्डनि गेजेरजों नंगौ मायाबा मोनसे जुदि जायोब्लाथ' मोजांमोन खिन्थु नाथाय जायाखै मानो जायाखै बेखौ दिनै आं गोलावै बुंबाथ' बेबो जाजोबनाय नङा गोबां जोंनि Ex NDFB बिथांमोनानो दिनै गोदाव सोराव जानानै दङ जाहाथे नैबे गभर्नमेन्टआ सोलिबाय थानाय नैबे गभर्नमेन्टआ जाहाथे Ex NDFB बिथांमोनखौ आरो गासै मुंख्लं नखरफोरखौ एसे माने गोख्रैयैनो नायस'नोब्ला मोजां जायो आंनिफ्राय बे आपिल थाबाय